मुगानि रादाब इउटुब चेनेलाव बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनो लाग्रोबाय। दिनै आं होनो सानदों आबहावा फरायसंनाय आयदानि सायाव सोंनाय आरो फिननाय। बे सोंनाय आरो फिननाया आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट आरो माखासे जोंनि साख्रि बाख्रिनि इन्टारभिउनि थाखाय गोनां जागोन होननानै आं सानो। बे सोंनाय आरो फिननायखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बर' रावजोंनो। अब्ला नायलांदो फारि फारियै। गुजिसेथि नं सोंनायाव दं सोरनि आंखालाव जानाय बेराम। सोरनि आंखालाव जानाय बेरामा जाबाय थै गैयै जानाय। 92थि नं सोंनायाव दं ट्रप'स्फियाराव लैथोमा बिखुंनि जौथायाव बारनि नारथाया भारानि 76 सेन्टिमिटार जायो। 93थि नं सोंनायाव दं हाग्रायारि जिउनां सप्ताह सान फालिनाय जायो। बेनि फिननाया जाबाय 1 निफ्राय 7 अक्ट'बराव। 94थि नं सोंनायाव दं बुहुमनि गिबिसिन सान शक्तिजों सालायजानाय फाहामसालिया दङ आफ्रिकायाव दङ। 95थि नं सोंनायाव दं जथाय आबाद राहानि थाखाय गाहायनि माबे गोनांथि। बेनि फिननाया जाबाय आबादथिलिया समान जानांगौ। 96थि नं सोंनायाव दं दैहु लाइफाङा जाबाय रोखोमसे बेदर जाग्रा लाइफां। बेखौथ' जों बयबो मिथिखायो। 97थि नं सोंनायाव दं गिबिसिन बुहुम सान फालिनाय जादोंमोन। बेनि फिननाया जाबाय 22 एप्रिल। 98थि नं सोंनायाव दं अनक'जिनआ माबे बेरामनि लोगोआव सोमोन्दो दं। बेनि फिननाया जाबाय थै खिनाय। 99थि नं सोंनायाव दं दाउआ बासा बानायो। दाउआ माब्ला बासा बानायो। बेनि फिननाया जाबाय बिदै दैनायनि सिगां। दाउआ बिदै दैनायनि सिगां बासा बानायो। 100थि नं सोंनायाव दं दद' दाउआ जोबलांदोंमोन बेनि गोथाव बेदरनि थाखाय। 101 नं सोंनायाव दं गिबिसिन बारमिल बाहायनाय जादोंमोन फारसोआव। 102 नं सोंनायाव दं रोजा फान्थाव गाबनि सोराङा बुहुमसिम फैनायाव होबथानाय गेस बाहागोआ जादों O3। 103 नं सोंनायाव दं गाहायनि माबे जिबारि हासार। बेनि फिननाया जाबाय भार्मि कम्पस्ट। 104 नं सोंनायाव दं सोमखोर गोथां बादामालिया आबादनि सायाव दाजाबदेरो। बेयो नाइट्रजेन। 105थि नं सोंनायाव दं गुबुन मोनसे सोमखोर न' गेसआ जाबाय कार्बन डाइ अक्साइड। 106थि नं सोंनायाव दं थांखु बिलाइनिफ्राय ओंखारनाय एम्फौ फोथैग्राया जाबाय निक'टिन। बेखौथ' जों बयबो मिथिखायो थांखु बिलाइयाव निक'टिन थायो। 107थि नं सोंनायाव दं गाहायनि माबे गल्य'आ एम्फौ फोथैग्रा बायदि बाहायनाय जाया। बेनि फिननाया जाबाय बर'डिआक्स कलाइडेर। 108थि नं सोंनायाव दं गाहायनि माबे रासायनिक हासारखौ आबुं जोरथाय हासार बुंनाय जायो। बेनि फिननाया जाबाय NPK। 109थि नं सोंनायाव दं रोखोमसे गोमालांफ्रामनाय जिउआरिया जाबाय नल अमा। 110थि नं सोंनायाव दं साननि सोराङाव थानाय भिटामिनआ जाबाय D भिटामिन। गोसोआव ला नोंथांमोना। 111 नं सोंनायाव दं निजोम हायेनखौ माब्ला माहारियारि उद्यान होननानै गनायनाय जादोंमोन। बेनि फिननाया जाबाय 1980। 112थि नं सोंनायाव दं गाहायनि माबे गोमालांनाय जिउनां। बेनि फिननाया जाबाय अक्ष दाउ। 113थि नं सोंनायाव दं गुबुन जायगायारि राहानि बिदिन्थिया जाबाय जुनादसालि। 114थि नं सोंनायाव दं जिबारि संरैखा राहानि सिङाव भारतआव गायसननाय हादोरारि उद्याननि अनजिमाया जाबाय गं 40। 115थि नं सोंनायाव दं बुरा सापरि थिखानाय अरनबारिया दङ सनितपुर जिल्लायाव। 116थि नं सोंनायाव दं हेलिकप्टारिंआ जाबाय रोखोमसे हा संरैखाथि आयेन। साननिफ्राय बुहुमा सेकेन्डफायाव मोननाय गासै शक्तिनि बिबाङा जाबाय 1.8 × 10⁻17 जुल। 118थि नं सोंनायाव दं गाहायनि जायगायाव खैलानि गेदेर बाख्रि दं। बेनि फिननाया जाबाय गोजौनि गासैयावबो। गाहायनि बबे रोखोमनि आदारा थाजिम। बेनि फिननाया जाबाय फिथाइ सामथाइ। माने जों फिथाइ सामथाइ जायोब्ला जोंनि देहाया थाजिम जायो बेखौ जों बयबो मिथिखायो। 120थि नं सोंनायाव दं ग्रीनपिस इन्टारनेशनेल मुंनि आबहावा संरैखा फसंथाननि सदर मावख'आ दं आमस्टारडामाव। 121थि नं सोंनायाव दं सिंह लानजायारि मोख्रा मोननाय जायो निजोम हायेन हाग्रा ओनसोलाव। 122थि नं सोंनायाव दं बिसनै हारिनो सोर आबहावानि सोलोंथाइ होदोंमोन। बेनि फिननाया जाबाय जन मेसर भगवान। 123थि नं सोंनायाव दं बुहुमनां हाग्रा जिउआरि तहबिलखौ दानाय जायो 1960 मायथाइयाव। 124थि नं सोंनायाव दं मिथिंगा आरो मिथिंगायारि सम्पदनि हारिमा गेजेरारि आफाद दानाय जायो 1948 मायथाइयाव। 125थि नं सोंनायाव दं जिबारि गेस दिहुननो थाखाय बाहायनाय जायो
गोबोरखि माने जों गोबोरखिनिफ्राय जिबारि गेस ओंखाम संग्रा बायदि गेस मोननो हायो। बेखौ जिबनिफ्राय मोननाय गेसनि थाखायनो जिबारि गेस होननानैबो बुंनाय जायो। 122थि दं सोंनायाव दं बमा बानायनो थाखाय बाहायनाय सक्तिनि बाहागोआ जाबाय गुनद्रामायारि सक्ति। 120थि नं सोंनायाव दं खायसे मोजां सावस्रियारि मानसिनो गोनां जानाय केल'रि। 2500 केल'रि। CFCनि आबुं मुङा मा? बेनि फिननाया जाबाय क्ल'र'फ्ल'र'कार्बन। 129थि नं सोंनायाव दं गुफुर जांख्रिथायआ जादोंमोन डक्टर डि कुवेरेलनि बिथोनाव। 130थि नं सोंनायाव दं भारतआव आबादनि थाखाय बाहायनाय हानि बिबाङा 44 जौखोन्दो। 131थि नं सोंनायाव दं रोखोमसे जिबारि हासारा जाबाय रायज'बिया। इक' सोदोबनि ओंथिया जाबाय आबहावा। 133थि नं सोंनायाव दं बबे थोरफोआ गेब्रेंनायनि बिबाङा बांसिन? बेनि फिननाया जाबाय ट्रप'स्फियार। 134थि नं सोंनायाव दं कार्बन डाइ अक्साइडआ हिम'ग्ल'बिननि लोगो नांनानै सोमजियो। कार्बन हिम'ग्ल'बिन। 135थि नं सोंनायाव दं रासायनारिक हासाराव थानाय दाफुंनाया फस्फरास। लोगोफोर दिनैनि आबहावा फरायसंनाय आयदानि माखासे गोनां सोंनाय आरो फिननायनि आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बियो नोंथांमोननि थाखाय बायदिसिना इन्टारभिउ आरो दा जानो गोनां आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्टनि थाखाय गोनांथि जागोन होननानै आं सानो। बेखायनो नोंथांमोना बे आंनि मुगान रादाब इउटुब चेनेलखौ अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे नोंथांमोना गोदान सोंनाय आरो फिननायफोरखौ आंनि चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो।